हुलियागारा नैजिबा बानायनानै थगायाबानो थगायनानै सिलाङो खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नै बिराद गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ बानायनो मोनबाय आङो मानो होनना बुङोब्ला आंना देहाया मोजां नङामोन नालाय नोंथांमोनाथ' मिथिखादों आंखो आइ ओंखारदोंमोन सोरबा सोरबा लोन्थिबो होनो ना लोन्थि बेरदोंमोन आरोना ओमफ्राय दाबो माने हामदों ओमफ्राय दागफोरा खाराखै आरोना मोखांफोरनिया दंजोबो एकदम माबायाव खायसे केमेरायाव खायसे नोंथांमोना नुवाखै ओमफ्राय नै बिखानिखौथ' ख्रा ख्रा नुथारो नै बेयाव जानायखौ नै एसे गेदेरैनो जादोंमोन नालाय एसे खारां खारां जाबाय आरोना माने खारथ'थाराखै खारां खारां जाबाय ओमफ्राय बेनि थाखायनो आङो नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोनो हायाखैमोन आरोना ओमफ्राय दाथ' एसे मोजां मोनबाय ओमफ्राय मात्र दा दागफोराल' खारनो बाखिसै ओमफ्राय ओंखायनो आङो गोबावबो जाबाय आङो बार्थडेनिफ्रायनो ब्लग होआखैना जेबो बार्थडे ब्लग होनायानो आंनि बार्थडेखौ माने ओरैनो फिसाहाय माबा खालामदोंमोन नालाय बे ब्लगखौ होनायनिफ्रायनो आं नोंथांमोननो जेबो बिदि भिडिअ होनो हायाखै ओमफ्राय बेनिखायनो आं दिनैहाय मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों ओमफ्राय आगैबो दंफैयो नै जोंहानिनो आगै आनैनि फिसाजो ओमफ्रायो आनै मामानि फिसाजो ओमफ्रायो दा बेबो दंफैयो नालाय ओमफ्राय नै मैगं सायगासिनो दिनैहाय बे आंखौ हेल्प खालामगोन दिनैहाय संनाय खावनायाव दिनैहाय आङो संनो नागिरदों नाफाम बर'नि ट्रेडिशनेल डिश ओमफ्राय नाफामखौ माने दिनैहाय संनो नागिरदों जोंहा न'आव बानायाखै आरो जोंनि मादै मोना हरदों आं जानो नागिरनायखाय बेबो गोबाव जाबावबायसो जिथिया आङो आइ ओंखारनानै दंमोन ना लोमजानानै लोन्थि बेरनानै बे समावनो माने जोंहा आइया थांदोंमोन नालाय बिसिनियाव ओमफ्राय थांनायाव आङो नाफाम नोंसा देदोंबाथाय जोंहानो एसे हरफा होनदोंमोन नालाय ओमफ्राय बिसा माने आंखौ आइ ओंखारबाय नालाय आङो जानो लुगैदों खोमा होनना एसे हरफादोंमोन आरो ओमफ्राय खिन्थु संनाय जायाखैमोन जानाय जायाखैमोन माया जुदि जानो इच्छा एकदम गोसो जाथाराखैबा जानाङा होननानै ओमफ्राय आरो जुदि जानो लुगैदोंबा जा होननानै मानो होनबा बेबायदि जानायाव जानो लुगैनायखौबो जानांगौनो ओमफ्राय आं माने ओरैनो बुंदोंमोन आरो नाफाम लाफा होननानै ओमफ्राय हरफाबाय ओमफ्राय दा दिनैहाय आं बेखौनो संनो नागिरदों ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ सजनाखौ आलुजों एवनोसै एवनो माने एसे लाब्रा टाइपनि बानायगोन ओमफ्राय मा मा संनाय जायो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै ओमफ्राय दिनै उनथिनायाबो जोंना गोबाव जादों दा टाइमा जाबायानो 11:30 जाबायानो ओमफ्राय जोङो साहाबो लोङाखै नालाय ओमफ्राय नै सिरा एसे एवनानै आयौ लाइन थांबाय नै सिरा एसे एवना लादों ओमफ्राय बिथिंजा नै बुद एसे एवना लादों ओमफ्राय बिथिंजा लाल साहा दङ नै ओमफ्राय साहा लोङै लोङै जोङो मैगंफोरखौ बासिजोबना लाग्रोनोसै बेनिफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोनगोन दा जों साहा लोंग्रोनोसै ना आंना लिपस्टिकआ नांजोब्बाय इसे लोंदोंमोन आं ब्लग होनो मोनिखाय आंबो उसुखुथु मोनबाय दंमोन माला गोदान गोदान कमेन्ट फरायनो मोनगोन नोंथांमोननि बिराद मानसिफोरानो कमेन्ट खालामहरदों आब' माबार हामदो भिडिअ होदो थाब थाबनो होननानै ओमफ्राय दा दिनैनिफ्राय नुबाय थासिगोन नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजां जाबाय आरो नोंथांमोनाबो इमान माने बुरजा माने लाख'नो हायो इमान माने अननाय होदों आंखौ माने आब' थाबैनो हामगोन मोजां जागोन सिन्था खालामनाङा बुहुदानो बिराद मोजां कमेन्ट खालामहरदों माने गोसोखौनो एकदम गोजोन मोनजोबो आरोना दा लोमजाबाबो माने नोंथांमोननि कमेन्टफोरखौ नायगासिनो आरो दायो नै मैगंखौ हाखांबाय इथिंजा सजनाजों आलु ओमफ्राय इथिंजा नै फान्थावखौबो हानानै लादो फ्राय खालामनोसै ओमफ्राय दा बेफोरखौ सुना लाहैजोबनोसै हाखांबाय नालाय थौ दाना सुहैनोसै थौ द' दायो नै साफानो सुना लाबबाय सजनाखौबो ओमफ्राय नै फान्थावखौबो सुना लाबबाय ओमफ्राय नै सारायाबो दुंबाय थावा एकदम फुङा फुलायबाय हरजासिगोन ओमफ्राय नै बिथिंजा नाफामाव होनो थाखाय देगासिनो दङ नै सामब्राम गुफुर ओमफ्राय हाइजें बानलु देगासिनो आगैया नाफाम जानोसै दिनै बुहुद गोबावनि उनाव ना
सोर माबायदि एवनानै जायो जों जेरैबायदि जायो बेखौनो नोंथांमोननोबो देखायनोसै आरो बेलेग जेनेबा सोरबा खारै होनाबो जायो सोरबा थावजोंबो जायो नाफामखौ ओमफ्राय जों साराय फिसायाव सेवगोन दे नाफामाबो बारा बुरजा नङा नालाय मानसिफोराबो दिनैहाय साबेसे सानै साथाम साब्रैल'सो ना जोङो आरामसे जागोन इसेल'बाबो बानलु गोसा होनोसै न'आवथ' देनाय नङा नालाय मादै मोनानैसो नाफाम एवनो थाव हरनोसै एसे हरनोसै आरो थावखौ ना फान्थावाबो खामबाय नामा एसे बारायनो ओमफ्राय एसे सामसबो दंमोन ना लानि ना बेसे बुरजा एवगोन एवजोबनोसै बेखिनिखौ बारा बुरजा नंखायाना नै प्लास्टिकआव हरदोंमोन आरो नाफाम जा मोदोमखाबाय नों लाइटखौ होलाय नैखौ आं होनो र' दासो मोजां नुबाय नाफाम मोदोमनाया गन्थंआव हाबजोब्बाय बेसेबा मोदोमखाबाय सामब्राम हरबाय नाफाम एवनो थाखाय खारैजोंबो एवना जायो आरो सोरबा थावजोंबो जायो गावबागाव आइडिया बायदि जायो आरो ना जाय जेरैबायदि मोजां मोनो दा आङो थावआवनो हरफाखाबाय नै बे सामब्राम बानलु हाइजें देनायखौ बे थावआवनो हरफाखाबाय आरो जाबायना औ नाफामखौ खाथियाव एसे दा नाफामखौ हरनोसै आरो ना होखाजोबनोसै बेखिनिखौ बुहुद गोबावनि उनाव नाफाम दिनैसो मोदोमनायानो लाजाखाला संख्रि एसे हरनोसै सोर माबायदि एवना जायो आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आङो जोंनि आइखौ बेबायदिनो एवनाय नुदों नालाय आं बेबायदिनो संबाय आरो ना दसे खोबना होथ'नि र' जा गोथाव मोदोमदो मोदोमनायाथ' बिराद मोदोमखादो एसे एवनो नामा नङाबा दाफोद जाबावसो आरो सजना एवनो दंबावो नै सजना आलु एसे दै हरनोसै दाना सामब्राम फानलुनि रोसिया ओंखारथोंसै दा बेखौ दसे खोबनोसै आरो ना ओमफ्राय दसेनो मोनगोन एकदम इजि बांद्राय गोबाव नाङा मोनजासिगोनानो आरो नै जोंना नाफामा मोनबाय
बाथोन बायदि नै गोथावनो मोदोमथारबाय एवखांबाय नाफाम बाथोन दा इसे साखि नायनायनोसै आरोना र' इसे साखि नायनोसै ना tamam टेस्टि जाखादों tamam टेस्टि जाखादों जाबाय बे आं बेयाव दुन्दिया हरनो मोनासै मानो होनबा दुन्दिया गैया नालाय जोंहा न'आव जा दं बेजोंनो आङो बानायबाय सामब्राम गुफुर हाइजें बानलु बिदि होनानै ओमफ्राय नोंथांमोनाबा बोरै बोरै जायो खिन्थु आं जोंहा न'आव जोंनि आइया जेरैबायदि फोरोंदों बेबायदिनो एवबाय आरो स' दा बे मोनबाय बिराद टेस्टि जाखादों जेरैबायदि एवबाबो माने गोथाव जाबाय आरोना नाफामाथ' गोथाव जाखायोआनो बयबो मिन्थिखायो दायो सजना एवगासिनो आलासि जानो फैनानै खामानि मावनांबाय जोंहानाव सजनाया मोनबाथाय जानो हासिगोन आरो दिनैनि ओंखाम ओंख्रिया जोंहाना बेनो जागोन दे सजनाजों आलु ओमफ्राय नाफाम एवनाय ओमफ्राय फान्थाव फ्राय बेखिनियानो आरो दिनैनिया हालदैखौ बारा बुरजा होनाङा जाना हालदैया न'आव देनाय ना ओमफ्राय इसेयानो नाङो जागोन दे इसे होबाव ओरैनो इसे होबाव सिखायखानानै ला मोजांहाय खामाखै दे अरखौ बारा बुरजा नामा ओमफ्राय नोंथांमोना बैसागो मोनगोन ना मोनाखै आंहाथ' दानिफ्रायनो बैसागो मोनबायानो आरोना एकदमबारे मा होनो बैसागो खाथिथार मोनफैबाय नालाय ओमफ्राय एबारहाय थांनाय बोसोरावथ' थांदोंमोन बावखुंग्रि हाजो गाखोनो बैसागोआवहाय ओमफ्राय एबारबो थांनो होननानै सानदों आरोना ओमफ्राय मा जायो नायनोसै नों थांगोन ना थाङा नानिया थांगोन नायनोसै थांनाय जायोना जाया बैसागोआथ' मोनफैथारबायानो ओंखाम ओंख्रि सङैनो गोलैबायमोन ओंखाम ओंख्रि सङै नै जानो नागिरदों खुगाफोरानो बोरमा बायदि गोसा बोराया लाबोना फैदों मेथाइ दा मोनथ'वाखै नालाय माबायाबो ओंख्रि माने भाजा सजनाया मोनथ'वाखै बा थांबाय नायनो नोंखौ मानसिफ्रा माला मोनब्ला मोनसिगोन दासो होदो सोंलाय दासो होआखै दोननायखौ दोननाय माने नोंबो लाजानो बारो नामा फट' मोजां ना एसे गाहायाव जाबोनांगौ ना नोङो थांद्रायबाय हुलियागारा नैजि बानायनानैथ' बाबानो थफ्लायनानै सिलाङो माबा थख्लायलायनो नागिरो फट' लानो नागिरदों आङो माबा ओंखामखौ सोर खुरना होनाय नोंना आंखौ थख्लायनो ओंखारो ओंख्रिखौ सोर संनाय माबाखौ भाजाखौ नाफामखौ गोथाव मोनजादों नालाय ओंख्रियानो गैया दामानि ओंख्रिया नोङो मोनस्लाबियावनो जानो नागिरबा आं दा मा उपाय खालामनो सजनाजों आलुआबो नै रोसियानो गैया रोसि दङथ' माबा रोसि गैया होनबाय थायो मानो रोसि गैया जानो आङो सानदोंमोन लाब्रासो एवगोन होननानै ओमफ्राय उनाव सानफिनबाय आङो मा बोरै इदिबालाय बोरै जानो होननानै माने इयो माने रोसि गैयाबा ना जानो हाया आं ओंखामफोरखौ माने इदि ओंखाम नांगौ सजना जायखौ सजनाया संख्रि नांगौ नाङाखै आं साखिनायाखै माने एसे बावनि संख्रिया फार्स्टआव होनाय ओंखायनोथ' जाखादों ना जोंबो जानोसै दाना नै नाफामाव मा होदोंमोन दायो बबे आं सामब्राम गुफुर हाइजें बानलु
Coba kasih beli. Tuh tenang kasih silang walang. Kantong saya lama enggak? ओमफ्राय नै दायो सानजौफुनि ओंखाम आरि जाखांनानै दसे जिरायनानै दायो नै आगैखौ दोननो फैबाय ओमफ्राय बिराद मोजां मोजां मैगं गायनानै दोनदोंमोन बिसा नै लाइ मैगं लाफा मैगं माबा माबि आरो ओमफ्राय आगैया मैगं एसे हरफानो होननानै खानो नागिरबाय माने बिनि सिगाङावनो जोंहा आनैया खाना हरदोंमोन आरो ओमफ्राय बेखौ ओरैबायदि गोथाव मोनजाबाय ओमफ्राय उनाव आङो लाया दंना गैला होनना लामायावनो सोंबोखादों आरो आगैनाव फैबाय थानायाव ओमफ्राय आगैया बुंबाय दङ होननानै ओमफ्राय उनाव नै दायो आगैया मना लानानै खानो नागिरबाय आंबो खानानै लानोसै बिराद गोथावखा बिसानि मैगङा जेबो मुलि होनाय नङा नालाय न'आवनो गायनाय ओमफ्राय लाइखौ एसे खाना लांनोसै आरो हांगार सारदोंमोन नामा नोंसा? साफा जानायनि साफासो जायो दाखालियो जोङो इखो दोननो फैनायाव लांदोंमोन इमान टेस्टि जादों बिमाजों आंजों होदो जानाया थोरसिसे ओंखाम लाइ एवनायजों ओंखायनोथ' लांबावनोसै दा मामाया मा खालामबाय दं? नोंसा आइया फैया दिनैनिफ्राय? खम सुनांगोन इखो ना हा दङ इयावथ' बाल्थिङाव गाव गोजा बाल्थिङाव माने सोमहाबना दोनग्रोनांगोन आरो इखो जानोबा ना ओमफ्राय थाराफोरा माथो गोरलैयैनो दं दाबो ना फुथिमा गोदान गायनायसोबा माने गायनायसो इयो लाइन ना गोदान गायनायसो इयो बैयाव फोनायखौ फुना लाङो माबानाव लांदोंमोन आरो माला फैदोंमोन नोंसालाय माला फैदोंमोन मामाया फैना लांदोंमोन मैगंखौ गोथां हाग्राखौ फुना होआ नामा नोंसा? जाया नामा नोंसालाय? मोजां मोना नामा? मोजां मोना? नांगौबा लांना हागोन दे मुथासे जानो नानिया दावदैफोरजों एवजानो लाइखौ जा दावदैजों जामारो आङो गोथाव जायो आंहासो दावदै मोनजाथ'आ दा दावदै जाबा खम गुफुर असाइस जाना थागोन ना बेफोरो माने आङो माबा मोदोमफोरनिखौ नांजायाखै आरो मोखांनिया गुफुर जाना थाबाना माबायदि भिडिअ ओंखारगोन देलाय आङो इयावसो गोबांथार दङ इखौसो खानांगौमोन मार गोबां खाना इयावसो आलुजों जानो बोराय जाबायहाय गोरलैयावनो जानांगौहाय बोराय जाबाय मोनामो जाबाय नै मना सिखाबाय लाफा नाङालाय बिगा खाबाय आखाइ सुनानैबाबो खुलिबानो जाबाय tidak masih tanda muka kenal lu lande